हेलो लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे जोबोद मोजां गोजोनथाव रादाब लाबोदों आरो बे जाहैगोन जोंनि बर' थुनलाइनि बिथिङाव जोबोद गोग्गाथावनि बाथ्रा। बे जाहैबाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों स्क्रिनावबो जे साहित्य एकाडेमिया दिनै जाय एबा 24 जुन खालि फोसावनानै होनाय जादों जे भारताव थानाय जेसेबांनाखि थुनलाइफोर दङ बिनिनो माखासे राव सोलायनाय थुनलाइ राव सोलायनाय थुनलाइनि बेलायाव बान्था होनाय जादों। बेखौ 2021नि थाखाय बर' थुनलाइनि बिथिंनिफ्रायबो मोननो हानाय जादों बिथां सासे गेदेमाया। आरो बिथाङा सोर दा जोङो फारि फारियै जों मिथिनानै लानो नागिरदों। दा बिनि सिगां जोंनि भारतनि बयनिख्रुइबो गिदिरसिन बान्था एबा गिदिर बान्था हिसाबै साहित्य एकाडेमिखौ होनाय जादों थुनलाइनि बिथिङाव। आरो बेखौ गुबुन गुबुन बिथिङाव होनाय जायो, जेरै राव सोलायनायनिफ्राय आरो गावनि लेंगुवेजाव लिरनायनिफ्राय आरो बेयाव नभेल, सर्ट स्ट'रि एभ्रिथिं गासैबो बिथिंनिफ्राय फिक्सन, नन फिक्सन बिथिंनिफ्राय होनाय जाजोबो। दा बे हिसाबै 2021नि राव सोलायनायनि बान्था बेखौ दिनै सायख'नानै फोसावनानै होनाय जाबाय। आरो बेखौ गुबुन गुबुन रावफोरनि बेलायाव जेरैबायदि होदों बर' रावनि बेलायावबो बेखौ होनाय जादों। आरो बर' थुनलाइनिफ्राय बिथां इन्दिरा बर', डक्टर इन्दिरा बर' बिथाङा मोननो हानाय जाबाय। आरो बिथाङा हिरिम्बा मुंनि गांसे बिजाब लिरदों, जाय बिजाबखौ राव सोलायनाय जादों एसामिस नभेल हिरिम्बानिफ्राय। आरो बियो जयन्ती गगৈ बिथाङा एसामिसाव लिरदोंमोन आरो बेखौ डक्टर इन्दिरा बर' बिथां मेडामा बिथाङा राव सोलायदोंमोन बर'आव। आरो बिथांनियानो सेलेक्सन एबा बिथाङानो सायख'जाबाय। आरो बिथांनिसिम बिनिखायनो गिबिसिम कंग्रेचुलेसन बावहरनाय थाबाय मेडामनिसिम। आरो बेनि अनगायैबो गासै गुबुन गुबुन रावफोरावबो मोननो हानाय जादों, जेरै जाय एसामिसाव दङ दान्ति फरर मानु बेयो एसामिसाव। आरो बेखौ इंलिस एबा इंराजि नभेलनिफ्राय लानाय जादों, दा लिजेन्ड्स अफ फेनसाम मुंनि नभेलनिफ्राय मामां दाइ बिथां लिरनायमोन बियो। आरो बेखौ ट्रेन्सलेटर हिसाबै एसामिसनिफ्राय मोननो हानाय जादों फरि हिलयदारि बिथाङा मोननो हादों। आरो बिजाबनि मुङा बिथांनिया दान्ति फरर मानु, बे मोनसे बिजाब। दा बे आरो बर'नि बेलायाव नोंथांमोननो खनसे फिन खिथाबावनि, बर'आव हिरिम्बा बिजाबनि मुं, राव दानस्लायगिरि इन्दिरा बर' बिथां। आरो बेखौ एसामिस लेंगुवेजनि बिजाब नभेल हिरिम्बानिफ्रायनो लाबोनाय जादोंमोन, जाय बिजाबखौ जयन्ती गगৈ बिथाङा लिरनाय जादोंमोन। दा इन्दिरा बर' बिथांखौ जोङो बयबो मिथियोआनोखा। बिथाङा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सासे सेनियर बिबुंगोरा बर' बिफाननि। आरो बिथां मेडामनिसिम कंग्रेचुलेसन बावहरनाय थाबावबाय फिन खेबसेबाव। आसा खालामो नोंथांमोनहाबो बिनि थुलुंगायाव जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफोरा लिरनो थुलुंगाबोगोन आरो मान होगोन गेदेमा लिरगिरि बिथांमोनखौ। दा बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।